खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नोंथाङा दासिमबो रेशन कार्ड मोनाखै नामा जुदि नोंथाङा रेशन कार्ड मोनाखैब्ला बे खेबाव मोननो हासिगौ बे खेबाव मोनफ्रोमबो नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा नंगौ 20 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा जाय बिथांमोना दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बिथांमोना बे खेबाव रेशन कार्ड मोननो हासिगौ रेशन कार्ड बानायनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो अनलाइननि गेजेरजों नोंथाङा रेशन कार्डखौ बानायनानै लानो हागोन नंगौ सेवा सेतु पर्टेलनि मददजों रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा आधार कार्ड आरो भटार कार्ड थानाया जोबोद गोनां रेशन कार्ड एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि हा खाजोना एबा खाजोना होनाय रिसिप्ट आरो बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन नखरनि गासै सोद्रोमाफोरनि आधार कार्ड भटार कार्ड जोनोम फोरमानलाइ बायदि फोरमानलाइफोरखौ होनांगोन मख'नो गोनांदि रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि बोसोरारि आया 4 लाखनि खम जानांगोन आरो मुलाम्फागिरिफोरा भारतनि नोगोरारि जानांगोन बे खेबाव दिन हाजिरा मावग्राफोरनि अनगायैबो सरकारि मावफारियाफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा सरकारनि माखासे अनसुंथाइफोरखौबो मोननायनि खाबु दं अरुणोदय आसनि बैसोगोरानि पेन्सन पीएम किसान बायदि सरकारनि अनसुंथाइफोरखौ रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा मोनगासिनो दं नाथाय जाय बिथांमोना दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बिथांमोना बैफोर सरकारनि अनसुंथाइफोरखौ मोननाय नङा बेनिखायनो जायफोर दासिमबो रेशन कार्ड मोनाखै एबा बानायाखै थाबैनो बानायनानै लादो खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नोंथाङा दासिमबो रेशन कार्ड मोनाखै नामा जुदि नोंथाङा रेशन कार्ड मोनाखैब्ला बे खेबाव मोननो हासिगौ बे खेबाव मोनफ्रोमबो नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा नंगौ 20 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा जाय बिथांमोना दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बिथांमोना बे खेबाव रेशन कार्ड मोननो हासिगौ रेशन कार्ड बानायनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो अनलाइननि गेजेरजों नोंथाङा रेशन कार्डखौ बानायनानै लानो हागोन नंगौ सेवा सेतु पर्टेलनि मददजों रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा आधार कार्ड आरो भटार कार्ड थानाया जोबोद गोनां रेशन कार्ड एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि हा खाजोना एबा खाजोना होनाय रिसिप्ट आरो बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन नखरनि गासै सोद्रोमाफोरनि आधार कार्ड भटार कार्ड जोनोम फोरमानलाइ बायदि फोरमानलाइफोरखौ होनांगोन मख'नो गोनांदि रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि बोसोरारि आया 4 लाखनि खम जानांगोन आरो मुलाम्फागिरिफोरा भारतनि नोगोरारि जानांगोन बे खेबाव दिन हाजिरा मावग्राफोरनि अनगायैबो सरकारि मावफारियाफोरनि नखरनि सोद्रोमाफोरखौ रेशन कार्ड होनो थांखि लादों सरकारा बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरा सरकारनि माखासे अनसुंथाइफोरखौबो मोननायनि खाबु दं अरुणोदय आसनि बैसोगोरानि पेन्सन पीएम किसान बायदि सरकारनि अनसुंथाइफोरखौ रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा मोनगासिनो दं नाथाय जाय बिथांमोना दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बिथांमोना बैफोर सरकारनि अनसुंथाइफोरखौ मोननाय नङा बेनिखायनो जायफोर दासिमबो रेशन कार्ड मोनाखै एबा बानायाखै थाबैनो बानायनानै लादो